Hello guys, welcome to my YouTube channel. आंनि समायना ब्लगाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय जासिहरनाय थाबाय। दिनै माने हाथायाव थांनो ओंखारदों आरोना अमा फिसा लायनो ओंखारदों माने आं अमा फिसा लायनो थांनो ओंखारबा जि अखा हाबाय थायो ओमफ्राय दिनैबो लोगो मा खोनथाम ना खोनब्रै जाबाय आरोना आङो हाथायाव थांबाथाय माने अखाल' लोगो मोनो माने अखा लोगो मोनैयानो गैखाया ओमफ्य दा गारि फैनो नागिरदों जोंहा नेगासिनो आं मालाबा गोजांना गोजांहोदो बिदिबा आं थांबाय थानोसै थांबाय थानायखौ आं देखायबाय थानो बिराद अखा माने बारा हाद्रायाखै आरो जि गुसुथार बिदिबा दा लाबोबा नुगोन थांबाय थानोसै आं दा नै आहानि टुनटुला फिसाया लाबोबाय ओमफ्राय दा आं हाग्रा बारियाव खाना दोनदों आरो नै दा ओंखाम जाबायना बिमा फिसाजोआ माबायदि दंखायो मा खेंख्लें अमा फिसा लाबोना जि ओंखाम उखैबायना मामि अमा फिसाखौ माबायदि नुदों मानसि होनानो जि ओंखाम उखैनानै आं दा ओंखाम जाग्रोथारबायना मामियाबो जायाखैमोनना दे बानो हागोन ना होमबा जों ओंखाम जाबाय थानोसै दा बानो हागोन दे जोंहा अमा बुरखायगासिनो नै अमा बुरखायग्राया हेसर मानसि गाबो हे भगबान रागाया दाबो जोबाखै मोन रागा देनजार रागा जोंखादों आरो इयो आदारखौनो उख्लायफिनना होखायो नै रागाया टाइगारसो डेन्जार खाट्रा बुरखायजाथ्राखै एसेबो आं माने मेंबाय बुरखायनानै ओंखायनो इखौ बुरखायनो होबाय देनजार रागा जोंखायो नै इखौ उख्लायनो नागिरबाय थायो आरो इयो उख्लायबाय थायो ओमफ्राय हमथानासो लादों आङो माने खाथियाव मोनबानो उख्लायजोबना होखायो रागा जोंदों इयो रागाया दाबो जोबथाराखै फायदि गाबो नामा जि खुगाखा एसे जादों ना एसे जादों ना एसे जादों ना नुगोन रागाखौ माबायदि बिनि रागाया है दोनदो बिदिनो थाथोंसै इयो दुस्थ'आ ओइ आंना अमाया रागाया जोब्बाय खोमा दासो जाबायहाय नै मैयाबो सानसे इसेल' जादों हराव ओमफ्राय दहायबो एसे जादों नै दासो जाबाय ओरैबायदि रागायानो जोबाखै बेहा दासो जाबाय नै उखैथारबायदां ओमफ्राय नै आं दिनै फोथाराव दंफैयो आरोना एखे जि सुना होदो जियानो गोलैबाय थायो आंना एखेयो दान्दायानो लथब गोलैना होखादों आङो बालायलांबायसो थिखोबाय थानो बालायलांबायसो आं ओइ होख्रावबाय थानो हाय गथ' नै बालायलांबाय आरो आं दिनै जि एखे थिखोबाय थानो फोथारानो जमनानै दंफैखायो गोलैबाय थायो मा जानांगौ जाखो फैनोसै मोनसे गिदिर ना मादो गिदिर बिफा फिसा ना खननो सेलायलायदो नाया अरो नामा गावहासो सिगांथार सेलायलायदो
ओइ दै खाथियाव ना खननाया बिफा फिसा नांलायबाय दं मा एम्फौ इलाय एम्फौ होननांगौ आखौ एम्फौखौसो बेखौबो जाफायो गारनाङा ना बेखौबो जाफायो एफा सेलायलायो ना खननो है बारदावलायनाय मानसियानो अबस्था गैला ओमफ्राय मा बुस्थु खन नाथुरखौनो गिदो ना खनग्रा हिन्जावानो खन ओइ मासेबाव नै मेगना नुवाखै ओइनो गाफ्लेलायलांबाय खन ना खनग्रा हिन्जावानो माने गाबफ्रावलायलाय औ खारखा नैबो मासे खन ना खनग्रा बियो नाथुर खनग्रायानो ओइ नै खन नाखौ खननो गिदो इयो नाथुर नंगौना नङा ना खननो मोन रागा जोंबाय ओरै थांबाय ना खननो मोन रागा जोंना थांबाय इयो है नै थांबाय आरो रागा जोंनानै नायानो गैया है रागा जोंना थांबाय आखाइसो बिराद रागा जोंथारबाय नामा गथ'आलाय